खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं पाकिस्ताननि आर्मिफोरनि गिदिर सोलायनाय। टेंकनि बदलै ट्रेक्टरजोंसो दावहा नांसिगोन पाकिस्ताननि आर्मिफोरा। खौरां मोननाय बादिब्ला पाकिस्ताननि आर्मिफोरा हाथियार दैनानै दावहा नांनायनि दावहाथिलिनि अनगायै आबादथिलियावसो दावहा नांनो ओंखारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला पाकिस्ताननि आर्मिफोरा 1 निजुत एकार हायाव एबा 4,05,000 हेक्टर हायाव आबाद मावनो थांखि लादों। बे हानि खालिया ओरैबायदि गुवारदि दिल्लीनि 3 गुन जाफ्रामगोन। बे थांखिखौ पाकिस्तान हादरनि रांखान्थि जौगाहोनायनि थांखिजों बे गिदिर मावथांखिखौ लानाय जादों होनना खौरां मोननाय जादों। नैथि रादाबाव दं आसामनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम सरकारनिफ्राय मुख्यमन्त्रि आत्मानिर्भर बालशील आसाम अभियान स्किमनि गेजेरजों 2 लाख आसामनि थागिबि सुबुंफोरनो सुद गैयै लन होनो आसाम सरकारा आखायाव लादों। गिबि मन्थ्रिनि गावनो गाव गसंथानाय आसामनि हाबाफारियाव 2 लाख लाइमोनफोरनो मोननै किस्तियाव सरकारनि अनसुंथाइ आरो सुद गैयै लन होनाय जागोन। रोंगौथि नायनानै 2 लाख, 3 लाख आरो 5 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन। बेनि थाखाय मोनगिरि हिसाबै सायख'जानायफोरा दानसेनि ट्रेनिं लानांगोन आरो बेनि थाखाय 10,000 रां होनाय जागोन। सायख'जानाय बिजाथिफोरा आसामनि थागिबि जाथारनांगोन आरो 1 एप्रिल 2023 नि सिगां इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव मुं थिसननाय जानांगोन होनना रोखा होखानाय दं। मख'नो गोनांदि बे अनलाइन खालामनाया 23 सेप्तेम्बर 2023 खालारनिफ्राय जागायनानै 7 नभेम्बर 2023 खालि जोबथा सम जागोन। बेखायनो जायफोर बे लनखौ नांगौ आरो जायफ्रा इलिजिबोल जागोन बे बिथांमोनहा अनलाइन खालामना लादो। थामथि रादाबाव दं आसामनि 2 लाइमोन सेंग्राफोरा नागालेण्डआव गोमोथाव महरै जिउ गोमादों। खौरां मोननाय बादिब्ला बे 2 सेंग्रानि जिउ गैयै देहाखौ नागालेण्डनि मन जिल्लायाव मोननो हादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बे 2 सेंग्राया 22 सेप्तेम्बर खालि नागालेण्डआव बेरायहैदोंमोन आरो 23 सेप्तेम्बराव आसामाव फैफिननो खोथा होदोंमोन। नाथाय मैया 25 सेप्तेम्बरनि फुंनि समाव बिथांमोनखौ रहस्य महरै जिउ गोमानाय जिउ गैयै देहाखौ मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। बे जिउ गोमानाय 2 लाइमोनफोरनि मुंफोरखौ लाथिल नावहलिया आरो उत्पल थासा होनना सिनायनो हानाय जादों। बिसोरनि जिउ गोमानायनि जाहोनखौ दासिमाव रोखायै मिथिनो हानाय जाथ'वाखै होनना खौरां मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं हाग्रा बिफाना इभिकसन खालामनायखौ बिपिएफ दोलोआ नायगिदिंहैदों। मख'नो गोनांदि बिपिएफ दोलोनि आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि बिथोन बायदियै मैया चिरां जिल्ला सान्तिपुर ओनसोलनि लावख्रिगुरि गामिनि थागिबिफोरा दैबानानिफ्राय रैखा मोननो थाखाय देवस्रि ओनसोलनि हाग्रायाव न' लुना थाहैनायखौ हाग्रा बिफाननिफ्राय होस्रांनायखौ नायबिजिरनो बिपिएफ दोलोनिफ्राय खौरां लाफैदों। बे समाव मिरु बिपिएफ लाइमोन गांखंनि नेहाथारि कास्टम बसुमतारिया हाग्रा बिफाननि इभिकसन खालामनायनि हेंथायै गोख्रों बिजाथि फोरमायदों। दानि सरकाराव थानाय इउपिपिएल सरकारखौ बिथांमोनहा खौरां लाफैनानै दुखु फोरमायो। लोगोसे सोलिफु इउपिपिएल सरकारखौ सोंखारियो आरो फरेस्ट राइट एक्ट 2006 नि आयेन बायदियै हानि मोनथाय होनांगौ होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों दाबि खालामो। बाथि रादाबाव दं आसामनि इन्टारनेट सार्भिस अपारेटरफोरा जेलाव थांनो हासिगौ। खौरां मोननाय बादिब्ला आसामनि गोबां इन्टारनेट सार्भिस प्रभाइडार सेन्टारफोरनि बिगोमाफोरा साइबार क्राइम ब्रान्चनि आखायाव गोग्लैनो हासिगौ। मिथिनो मोननाय बादिब्ला सानफ्रोमबोनि इन्टारनेट डाटाफोरा बाराद्राय थाबैनो जोबनायनि सायाव आसाम सरकारनि क्राइम ब्रान्च हान्जाया नायबिजिरगासिनो दं। बे आयेन बेरेखा इन्टारनेट सार्भिस प्रभाइडारनि दायनिगिरि हिसाबै 3 मास्टारमाइन्डखौ पुलिस हान्जाया हमनो हाबाय। बिसोरनि मुङा फारियै डेभिड, दिव्याम आरो रजन। बे आयदायाव मोजाङै नायबिजिरनायाव हेफाजाब होनो गुवाहाटी नोगोरनि 35था
इन्टारनेट सार्भिस प्रभाइडारफोरखौ आसाम पुलिसा फैनो थाखाय बिथोन होदों होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथाव बाथ्रा दि बे खामानिखौ मोजाङै जाफुंहोनायाव मदद खालामनो थाखाय गुवाहाटी नोगोराव नयडा आरो दिल्लीनिफ्राय स्पेशेल टीमफोरा थाबैनो सौफैगोन होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।